गिबियावनो सेरियासन इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय आरो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय। बे भिडिअआव नोंथांमोननो फोरमायनो सानदों दि जायफोर फंबाय बिनानावमोना गुवाहाटी इउनिभार्सिटियाव फरायगासिनो दं, दा जायफोरा फोर्थ सेमिस्टार आरो सेकेन्ड सेमिस्टार मोनबाय बिथांमोना फर्म फिलआपनि समा जाबाय आरो जायफोर बिथांमोना एरियार एबा बेक जानानै दंमोन बे सेकेन्ड सेमिस्टार आरो फोर्थ सेमिस्टाराव बे बिथांमोनाबो फर्म फिलआपखौ खालामनो हासिगोन। आं नोंथांमोननो फंबाय बिनानावमोननो दिनैहाय बे फर्म फिलआपनि सोमोन्दै बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो सानदों। नोंथांमोना नायलांनो हागोन लास्ट डेटआ माला, मारै खालामनांगौ आरो मा खालामनांगौ, फैसाया बेसेबां दाननांगौ, बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो सानदों। फैदो दानिया जों नायनोसै गुवाहाटी इउनिभार्सिटिनि वेबसाइटआव हाबनानै। गुवाहाटी इउनिभार्सिटिनि वेबसाइटआव थांसै जों दानिया। बाहाय गुवाहाटी इउनिभार्सिटि बुनानै होबानो जाबाय। बेहाय बुनानै होबानो फैखागोन। नैबे एग्जामनि नैबेहाय गुवाहाटी इउनिभार्सिटि लिरनायाव बाहाय फैदो, ओमफ्राय नैबेहाय दायो दंखायो नै इउजि पिजि एग्जामिनेसन बेटारमेन्ट एग्जाम फर्म, इउजि मानि आन्डार ग्रेजुएट, पिजि मानि पोस्ट ग्रेजुएसन, डाउनलड एडमिट, इन्टारनेल मार्क फिडिंस, अनलाइन पेमेन्ट भेरिफिकेसन गासिबो बाहाय दंजोबखायो नै। बाहाय थुनानै होबानो नोंना नैबे एप्लिकेसन नाम्बार बा रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ होदो, ओमफ्राय बिनि उनाव पासवार्ड थुनानै नैबे केपचाखौ होबानो गेंबाय। दा बिनि सोमोन्दै नोंथांमोननो आं फोरमायनो सानदों। प्रसेस अफ एग्जाम फर्म फर एनि कुवेरि, माबाफोर जुदि मिथिनो गोनां दंबा नैबे थुनो हागोन आरो प्रसेस अफ एग्जाम फर्मखौ जों नायनो डाउनलड जाबाय पिडिएफआ। नैबेहाय दं नै सेकेन्ड सेमिस्टारनि Students of second semester regular batch can fill up the examination forms on GO portal by clicking. आरो बाहाय दंजोबखायो गासिबो लगइन, रेजिस्ट्रेसन नाम्बार, मा नाम्बार। ओमफ्राय दा बेखौ फरायबानो नोंथांमोनाबो बुजिखागोन आरो नोंथांमोना निस्सय बेखौ मिथिखागोन, मानोना नोंथांमोना फंबाय बिनानावमोना फरायनोबो रोंखायो। आं दा नोंसोरनो बे लास्ट डेट आरो फैसानि सोमोन्दै आं नोंसोरनो दा फोरमायगोन। नैबे वेबसाइटआव नुनोसै जों लास्ट डेट आरो फैसानि सोमोन्दै आं नोंथांमोननो बेनि गेजेरजों फोरोंसै। नैबेहाय नै TDC सेमिस्टार एग्जामिनेसन 2021, नेम अफ इउनिभार्सिटि गुवाहाटी इउनिभार्सिटि, नेम अफ सेमिस्टार सेकेन्ड, फोर्थ एन्ड सिक्स सेमिस्टार, नेम अफ कर्स BA, BSc, BCom। खेबसेनो मोनथामबो जाखायो। टाइप अफ एग्जाम अनलाइन एग्जामिनेसन, डेट अफ एग्जाम फ्रम 29 आगष्टनिफ्रायनो जानो गोनांमोन नाथाय जायाखै, माखासे माबाया सिक्स सेमिस्टारना जादों। Students who are preparing for upcoming TDC second, fourth and sixth semester exams of BA, BSc and BCom course are required to fill their online GO examination form. बाहाय सिक्स सेमिस्टारना जाखांखाबाय। सिक्स सेमिस्टारनि सोमोन्दैखौ आं बांद्राय बुंला, दा आङो सेकेन्ड आरो फोर्थ सेमिस्टारनि सोमोन्दै बांसिनै बुंगोन। इम्पर्टेन्ट डेट फर फर्म फिलआप नै दाख्लै 7 सेप्तेम्बरनिफ्राय जादों माबानिया GO फर्म फिलआपआ। स्टार्टिं डेट अफ GO फर्म फिलआप 2019। ओमफ्राय नै एक्सट्रा बेट्सनि दं। 2019 बेट्सना 8 तारिख मैयानिफ्राय जादों 8 सेप्तेम्बर, ओमफ्राय लास्ट डेट अफ GO फर्म फिलआपआ जादों गासै 15 सेप्तेम्बर 2021। बिनि अनलाइन लिंकखौ नैबाय होजोबखादों नै, बेवहाय नटिफिकेसनखौ नायनो हागोन नों। ओमफ्राय नैबेहाय अनलाइन फर्म फिलआप बेट्स 2020 जायफोर 2020आव BA फरायजेनदोंमोन थांनाय बोसोरनि, बिथांमोना नैबे क्लिक हेयाराव थुनानै खालामनो हागोन। आरो अनलाइन फर्म फिलआप बेट्स 2019 जायफोर बिथांमोना 2019 बेट्स एबा 2019आव एडमिसन लाजेनदोंमोन बिथांमोना नैबे थुनानै होबानो नुगोन। ओमफ्राय अनलाइन फर्म फिलआप बेट्स 2017 to 18 जायफोर बिथांमोना 2017आव लादोंमोन बिथांमोना नैबेहाय। ओमफ्राय नैबे एरियार स्टुडेन्ट 2015 to 16 बे फुरा एरियारमोन। बे दाख्लै 8 तारिखआव मैया 8 तारिखनिफ्रायमोन, नाथाय दाबो बे गेंथ'वाखै, दायोफोर गेंनो हागौ। एग्जाम फिस डिटेल्स नैबाय दं एग्जाम फिस। जों दा एग्जाम फिसखौ नायनि बेसेबां ना। डाउनलड जाबाय, डाउनलड जाखानाय दं नै। आं बेखौ नोंथांमोननो देखायनोसै। नैबेनो आं दहाय एसे सिगाङाव फोरोंखांबाय, बेखौ बाहाय देखायाखै गासिखौबो। बेखौ बै
भेरिफाइ खालामनायाव नैबे सेकेन्ड सेमिस्टार रेगुलार केन बे फिल एग्जाम फर्मुला नैबे सेकेन्ड सेमिस्टार एन्ड फोर्थ सेमिस्टार एरियार नैबे फोर्थ सेमिस्टार एन्ड सेकेन्ड सेमिस्टार एरियार अर रिपिट नैबे रेगुलार बेट्स ना बाहाय देखायाखै बै सिम्पलाव आं देखायनोसै नोंसोरनो स' नैबे चेक अफिसियेल नटिफिकेसन्स बाहाय आं डाउनलड खालामखाजोबनाय दंमोन बे गासिबो बाहाय गैला बेखौ डाउनलड खालामफिननांसै र' जाबाय नैलाय बाहाय दंजोबो नै इट इज फर इनफरमेसन अफ अल कनसार्न द एग्जामिनेसन फर्म फिल आप प्रसेस अफ TDC सेकेन्ड सेमिस्टार एन्ड फोर्थ सेमिस्टार एग्जामिनेसन 2021 will start as per the following schedule. TDC second semester regular batch 2020 आरो area batch 2017 and 2018 and TDC fourth semester area batch 2017 and 18 batch बिसिना 7 तारिखनिफ्राय जादों 7 तारिखनिफ्राय 15 तारिखसिम नैबाय आरो बि नाम्बाराव दंबावो TDC सेकेन्ड सेमिस्टार एरिया बेट्च 2019 आरो TDC फोर्थ सेमिस्टार रेगुलार बेट्च जायफोर बिथांमोना 2019 आव बे एडमिसन लादोंमोन जायफोर दा फोर्थ सेमिस्टाराव रानिं बिथांमोना 8 तारिख मैयानिफ्राय जादों मैया गेङाखैमोन दिनै गेंबाय स' दा आरो नैबे TDC नैबे आइडलनि जायफोर बिथांमोना आइडलाव फरायगासिनो दं गौहाटी इउनिभार्सिटिनि आन्डाराव बिथांमोना मैयानिफ्राय जादों बिसिनाबो Students already fill up their form while filling the sixth semester examination form needs not be to be filled again. Students already fill their forms and sixth semester will not be eligible for filling their second semester area form. नै बाहाय नै मोनसे इम्पर्टेन्ट माबा होदों students already fill up their form while filling the sixth semester examination form needs not to fill it again. जायफोर बिथांमोना sixth semester दाख्लै फर्म फिल आप खालामदोंमोन बिथांमोना second semesterनि बिथांमोना सिक्स सेमिस्टारनि माबाखौ फर्म फिल आपखौ खालामफिननायनि गोनांथि गैला स्टुडेन्ट अलरेडि फिल देयार फर्मस फर सिक्स सेमिस्टार विल नट बी एलिजिबल फर फिलिं देयार सेकेन्ड सेमिस्टार एरियार फर्म जायफोर बिथांमोना सिक्स सेमिस्टार दाख्लै फर्म फिल आप खालामबाय बिथांमोना दा सेकेन्ड सेमिस्टाराव एग्जाम होनो हानाय नंला एबा फर्म फिल आपखौ खालामनोबो हानाय नंला थारमाने जायफोर बिथांमोना सेकेन्ड सेमिस्टाराव बेक दंमोन नाथाय सिक्स सेमिस्टारनि एग्जामखौ होखांबाय बिथांमोना आरो सेकेन्ड सेमिस्टारनि एग्जामखौ बे बोसोराव होनो हानाय नंला नेक्स्ट बोसोरनि थाखाय बिथांमोना थानांसिगोन दा नैबेहाय दङ देयार गुगोल लिंक फर फिलिं अफ फर्म फिल आप थ्र फ्रम प्रफिट इन जिअ वेबसाइट्स अन द बेफोर 8 सेप्टेम्बर जागोन स्टुडेन्ट फिलिं द थ्र गुगोल लिंक हेभ देयार एग्जामिनेसन फिसखौ गुगोल कालेक्सननि गेजेरजों दानो हागोन नैबेहाय सेमिस्टार सेकेन्ड सेमिस्टारनि एरियार हिसाबै मेजरना 680 आरो जेनेरेलफोरना 560 आरो सेमिस्टार 4 एरियार मेजरना 800 आरो जेनेरेलना 680 थाखा कलेज हेभ टु डिप'जिट द फिस थ्र SBI कालेक्ट बेखौ गुगोलाव सार्च खालामनानै SBI कालेक्टनि गेजेरजों हरनो हागोन बे आरो SBI कालेक्टनि गेजेरजों फैसा दाननायाव गोबां प्रब्लेमबो जानो हागौ पेन्डिं जानानै थायो जै खेबसे हरनायाव पेन्डिं जानानै थाबाथाय नोंथांमोना आरो नैथि खेब जाहाथे फैसाखौ दानफिना मानोना डाबल फैसा दानोबा जोबोद प्रब्लेम जायो मानोना फैसाया डाबल थांगोन आरो नों बेखौ मोनफिननायाव उसुबिदा गोलैगोन बेनिखायनो खेबसेल' दाननांगौ आरो इन्टारनेट बेंकिं दंबा इन्टारनेट बेंकिं दानबा साबसिन जायो मानोना बेजों पेन्डिं जानो चान्स थाया बांसिन ATM कार्डजों पेन्डिं जानानै थायो स' बेनो एग्जामिनेसन फिसा बेनोखा एखेयानो जाखायो निउनाबो बेनोखा आरो एरियारफोरनाबो बेनोखा स' नोंथांमोना बुजिनो हाबाय जानो हागौ आरो बुजियाखैबा नोंथांमोना सोंहरनो हागोन कमेन्ट खालामनायनि गेजेरजों आरो बाहाय खिन्थानांगौ होननानैथ' जेबो गैला अफिसियेल वेबसाइट बै दहाय आं फार्स्टआव जायखौ खिन्थादोंमोन अफिसियेल वेबसाइट बाहाय थांनानै खेबसेनो नों स्टुडेन्ट फर्म फिल आपआव थुबानो बे बिदि 2019-20 बिदि बेट्च ओंखारलायलाबाय खेबसेनो ओंखारखागोन नैबायबा एक्सट्रा होनानै दंमोन आरो ना स' नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ आरो बुजियाखैबा नोंथांमोना कमेन्ट्स खालामनायनि गेजेरजों आंनाव सोंहरफिननो हागोन आरो माबाफोर उसुबिदा जादोंबा सोंहरफिननो हागोन स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा जोबजासे नायलां आरो लाइक्स कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हेफाजाब होयो जाहाथे इयुनावबो साबसिननिफ्राय साबसिन आरो नोंथांमोननो इनफरमेसन होबाय थानो हायो गोजोन्थों खुलुमबाय